Hi hello friends, welcome back Voice of Photo channel नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय नोंथांमोननिसिम मोनथाम इंटरेस्टिंग रिडल्स लानानै फैदों थ' नोंथांमोना नोंथांमोननि एन्सारखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरनो दाबावखा थ' लोगोफोर बारा गोबाव खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ'दो साननैसो सिगाङाव मिस्रानि हिन्जाव आरो बिनि गथ'खौ किडनेप खालामनानै लांदोंमोन मिस्राया गावनि हिन्जाव आरो फिसा गोमाना थानायनि जोहै बियो पुलिस स्टेशनाव रिपर्ट होयो बेनि उनाव पुलिसआ साननैसो थानानै मिस्रानि हिन्जावनि डेड बडिखौ मोनो नाथाय मिस्रानि हिन्जावनि गथ'खौ मोनासै मिस्रानि गोसोआ बायफ्लेजोबलांबायमोन बिदिनो मिस्राया गावनि गथ'खौ नागिरनाया गोबां बोसोर जालांबायमोन बे समावनो मिस्रानिसिम पुलिसनि कल फैयो पुलिसआ बुङो जों साथाम गथ' मोनदों बेनि गेजेरावनो नोंनिबो सासे गथ' जानो हागौ मिस्राया बे खबरखौ खोनानानै थाबैनो पुलिस स्टेशनसिम खारलाङो पुलिसआ बुङो नै जों बेसोर साथाम गथ'खौ मोनदों बेसोर साथाम गथ'आ उन्दैनिफ्रायनो गोमानानै दंमोन मिस्राया बेनि फिसाज्लाखौ सिनायनो नाजायो थ' लोगोफोर नोंथांमोना खोन्थानो हागोन दा बे साथामनि गेजेराव सोर सासेया मिस्रानि गथ' बे साथाम गथ'खौ नोंथाङा मोजाङै नाय आरो नोंथांनि एन्सारखौ कमेन्ट सेक्सनाव हर थ' लोगोफोर नोंथांमोना खोन्थानो हादों बे गथ'फोरखौ नायनानै बेनि गेजेराव सोर सासेया मिस्रानि गथ' बे साथामनि गेजेराव नैबे गेजेराव थानाया जाबाय मिस्रानि गथ' मानोना नोंथांमोना गोसो होनानै नायदोंब्ला बे गथ'नि मेगन आरो मिस्रानि मेगना एखे गथ'नि मोखां आरो खानायाबो बिफाजों एसे समानहां ओंखायनो बेनो मिस्रानि गोमानाय गथ'आ थ' लोगोफोर नोंथांमोना मिस्रानि गोमानाय गथ'खौ नागिरना मोन्दोंमोन कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरनो दाबावखा लोगोफोर थ' बिदिब्ला गुबुन मोनसे रिडल्सखौ नायलायनोसै प्रिया गावनि न'आवनो थैनानै थायो रुवाथिया जेब्ला मालिकनि फिसाजोखौ थैनानै थानाय नुयो पुलिसनो थाबैनो कल खालामनानै खोन्थाहरो सैथोखौ नायबिजिरनो थाखाय गोख्रैनो पुलिसआ क्राइम सिनाव सहैयो आरो पुलिसआ गंसे मबाइल मोनो डेड बडिनि खाथिनिफ्राय पुलिसआ गोख्रैनो इनभेस्टिगेशन स्टार्ट खालामो पुलिसआ साब्रै मानसिखौ सन्देह खालामो फार्स्टआवनो बेनि बिमा सेकेन्डआव बेनि फंबाय थार्डआव बेनि फ्रेन्ड आरो फोर्थआव बेनि बयफ्रेन्ड जन पुलिसआ क्राइम सिनखौ मोजाङै नायनानै लायो आरो टाइम वेस्ट खालामासिनो बे दायनिगिरिखौ हमनो हायो लोगोफोर क्राइम खालामग्राखौ बिसोर साब्रैनि गेजेराव पुलिसआ माबोरै हमनो हाखो लोगोफोर नोंथांमोना बे क्राइम सिनखौ नायनानै हमनो हागोन दे बे साब्रैनि गेजेराव सोर दायनिगिरिया फुल क्राइम सिनखौ नाय आरो नोंथांमोना आंनो खोन्थाहर कमेन्ट सेक्सनाव लोगोफोर नोंथांमोना फुल क्राइम सिनखौ नायनानै खोन्थानो हाबाय जे बिसोर साब्रैनि गेजेराव सोर दायनिगिरिया थ' मोनथिनोसै प्रियाखौ बेनि बयफ्रेन्ड ज'ना बुथारदों मानोना प्रियानि डेड बडिनि खाथिनिफ्राय जाय मबाइलखौ मोनदोंमोन बेवहाय खायसे नाम्बार लिरनाय दंमोन आरो पुराना मबाइलाव T9 डिक्शनारि थायोमोन जायजों नोंथाङा अल्फाबेट टाइप खालामनो हायोमोन थ' पुलिसआ बे मबाइलाव खायसे नाम्बार डायल खालामना दोननाय नुदोंमोन 56666666 थ' बेनि ओंथियानो जादों 5खौ खनसे सेरोब्ला जे फैगोन 6खौ खनथाम सेरोब्लाथाय अ फैगोन 4खौ खननै सेरोब्लाथाय H फैगोन 6खौ खननै सेरोब्लाथाय N फैगोन थ' लोगोफोर बे नाम्बारखौ जोङो प्रेस खालामखांनायनि उनाव जा अल्फाबेट फैयो बेखौ जइन खालामोब्ला जन मुं जायो थ' प्रियाखौ बे जनानो बुथारदों थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक खालाम नोंथांमोना लाइक खालामनो उनाव बावलाङा आरो बेफोरबायदिनो भिडिअ नायनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला थ' लोगोफोर नोंथांमोना हमनानै ला जे ओरैबायदि मोनसे सिटुएशनाव गोग्लैयो जेराव नोंनि आखाइ फारसेयाव नोंनि मोजां मोननाय जायखौ नोङो गावनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो आरो फारसे आखायाव नोंनि जिउखौ सोलायहोनो हानाय 1 करोड़ फैसा आरो बे मोननैनि गेजेराव नोङो जायखिजाया मोनसेखौल'सो गोजौसिम बोखोना लांनो हागोन थ' नोङो बबे मोनसेखौ गिबियाव बासायग्रोगोन नोंनि मोजां मोननाय ना 1 करोड़ फैसा नायनो नोंथांमोना बे मोननैनि गेजेराव मा मोनसेखौ गिबियाव चयस खालामगोन आंनि एन्सार होनायनि सिगांनो थारैनो नोंथांमोननि एन्सारखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर लोगोफोर आं नोंथांमोननि जायगायाव जानायमोनब्ला साना हसेयानो आंनि मोजां मोननायखौ आङो बासायग्रोगौमोन मानोना आंनि थाखाय फैसाया सासे मानसिनि जिउनिख्रुइ देरसिन जानो हागौ बियो आंखौ थार गोसोजों मोजां मोना अब्लाबो फैसाया दिनै जोंनि आखाइनिफ्राय बारग'लाङोब्लाबो जों बेखौ खामायफिननानै लानो हायो बेथ' आंनि साननाय नाथाय नोंथाङा माखौ बासायग्रोगौमोन फैसा ना नोंनि लाभ
थ' लोगोफोर नोंथांमोना बे सोंनायनि फिननायखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावखा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ एसेब्लाबो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबावखा आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला अब्लानो आं गोदान भिडिअ'ब्ला नोंथांनाव नटिफिकेसन सहैगोन आरो नोंथाङा आंनि भिडिअ'खौ गिबिसिनै नुनो मोनगोन। थ' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय।